हेलौ लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै आङो माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों माने दाखालिसो आङो माने मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन ना ओमफ्राय बे माने इउटुबखौहाय आङो दासिमबो रावबो बायनाय जायाखै माने गोबाङा सोंहरदोंमोन आरो आं बायगोन बेसे होननानै सोंहरदोंमोन आं होनदों 2000 होननानै बेनि उनाव आङो मबाइलखौ दासिमबो बख'नो हायाखै फैसा गैयिनि प्रब्लेमाव आरो दा आं आइ बाबानावबो बिदोंमोन माने होनबा जोंहाबो फैसा थाखानि बिराद प्रब्लेम बेबायदि बिराद माने आं बेबस्था खालामथारदोंमोन आरो आङो इउटुब फाननानै बे मबाइल बानायनायखौ बख'थारनो होननानै आं बिराद सेस्था खालामदोंमोन दा आङो फाननो हानाय जायासै आरो रावबो बायासैबो बिराद खस्थ' आरो बेफोरबायदि इउटुबाव थाइसे थाइनैबो मोननायमोनब्ला बेफोरबायदि आङो इउटुब फाननांगौनि जाहोन गैयामोन बेफोरबायदि बिराद दुखु जारला बेफोरबायदि आं गावनि जिनिसखौ आंनि बेफोरबायदि मैलि जिनिसखौ आं बेफोरबायदि फाननानै जाफेराखैमोन मानो होनबा उन्दै समनिफ्राय आं दासिम बेफोरबायदि फाननानै जाफेराखै आरो दा बेफोरबायदिसो आङो मबाइलनि थाखायनो बेफोरबायदि गावनि जि सिगां समनिफ्राय इउटुब चेनेल खुलिनानै फाननांगौनि गोनांथि जादों आं गोसो गैयामोन मानो होनबा थाइसेबो जि आइ बाबानिफ्रायबो मोनाब्ला बा जाथि खुरमानिफ्रायबो मोनाब्ला होनबा आं गावनिनो जे इउटुबखौहाय आं फाननांगौनि गोनांथि जादों माने आं फाननांगौनि गोनांथि गैयामोन आंना बै मबाइलाव माखासे नांगौ बुस्थु दं आरो बे मबाइलखौ आङो पार्सनेल आंनो मबाइला गंनै नांगौ मानो होनबा जे बे मबाइलाबो मोजां नङा माने हिं जालाजोबो बावनो इडिट बावनो इउटुब बावनो भिडिअ बिराद स्पेस बुंलाजोबो आरो बिनि थाखायनो आङो मबाइलखौ गंनै नांगौ आंनो पार्सनेल आरो बेफोरबायदि आंखौ आं इउटुबार होननानै लानोबो बेफोरबायदि आं साना मानो होनबा गोबां मानसिफ्रा बुङो खोमा आंखौ इउटुबार होननानै बेफोरबायदि आं इउटुबाव बेफोरबायदि थाइसे थाइनैबो मोनफेराखै लोगोफोर माने सेस्था खालामो जाहाथे बेफोरबायदि नोंथांमोननिफ्राय सापर्ट मोननानै थाइसे थाइनै मोननानै जि आइ बाबामोनखौ नायनो हायो बा न'खरखौ सामलायलांनो हायो बा बयजोंबो मोजां होनजायो दा गोबां आंखौ बुङो जे नों सानसुमा नार्जारि उन्दै समनिफ्रायनो नोङो बिराद बेफोरबायदि बारलु बाला आघात मोननानै बिराद सोलोंबोबाय नोङो दा बेफोरबायदि इउटुबाव नों थाइसे थाइनैसो मोननांसिगौ नोङो निउसआवबो होजालायबाय सार्ट प्रमद बर'जोंबो लांजालायबाय नोङो न'खरफ्रा बिमा बिफाफ्रा एसे मोजांसो मोननांगौ थाइसे थाइनै मोननांगौ होननानै गोबां गामिनि खाथि खालानि मानसिफ्रा आंखौ गोबां बुङो आंनि गोसोआवबो दुखु मोनो मानो होनबा आं दुखु मोना बा आं फैसा मोना मालाय मा जानो जे बै जोंनि आइ बाबामोनाथ' रागा जोंगोन ना जेनेबा उन्दै समनिफ्रायनो सोरजिनानै बेफोरजों आं खस्थ' खालामनानै बेफोरबायदि आइ बाबामोनाबो इउटुबफोरनिफ्राय मोननो एसे लुबैयो आरो बिमा बिफाफ्राबो मोजां मोनो जेरै बेफोरबायदि खस्थ' खालामनानै थाइसे थाइनै रां आरजिनो हायोब्ला आरो बेफोरबायदि न'खर सामलायनो हायोब्ला बिमा बिफाजों बुहुत बोर सारस्रि जायो आरो लोगोफोर दा नोंथांमोनाबो बेफोरबायदि खस्थ' खालामनानै थाइसे थाइनै रां खामायनो हायोब्ला बा न'खरखौ सामलायनो हायोब्ला नोंथांमोनाबो जे जोनोमगिरि बिमा बिफाजों अनजागोन बा बोर होजागोन आरो गामिनि खाथि खालाफोरजोंबो अनसायजागोन आरोखि थिग बेबायदिनो आंबो सानदों माने जेरै आदा सोरांमोनाहाय उन्दै समनिफ्रायनो सोलोंनानै बेफोरबायदि जाय इउटुबफ्राव थाइसे थाइनै मोनदों बा फिल्म लाइनाव ओंखारलांनो हादों बा बयजोंबो सिनायजादों थिग बेबायदिनो आंबो सानदोंमोन नाथाय आंनि जे साननाय सिमाङा माखासे जादों आरो माखासे जायाखै माने गोबां मानसिफ्रा सारा दुनियाव सानो माने बे सानसुमा नार्जारियाबो बेफोरबायदि फैसा थाइसे थाइनै मोनबाय खोमा सार प्रमदजों लांजालायनाय बा सार जेम्समोनजों फिल्म गालायलायनाय होननानै गोबाङा सानो खोमा खिन्थु आं लोगोफोर माने आं बुंनानै लाखायो माने दंनाय गैयैखौ आं गासिखौबो फोरमायनानै लाखायो नोंथांमोननि सिगाङाव जे माने बेफोरबायदिखौ फोरमायाबा नोंथांमोनाबो मिथिया नालाय जेन'बा बेफोरबायदि आन्दासाव थायो आरो जेन'बा जोंथ' जोंनि गोसोआव सानो नै है आदा सोरांमोना इउटुबारलै माने बिराद साबसक्राइबार दं आरो फिल्मावबो देन्जार मोनो होननानै बेफोरबायदि नाम खारियोब्ला मा जानो मानो होनबा बिसोरनि गोसोआवसो दं बिसोरबा मारै खामायो बिसोरबा मारै खस्थ' खालामनानै मोन्दों बे थिग जायो आरोखि ओंखायनो मालायखौ उमुक खामायो मायो होननानै बेफोरबायदि बुंबाबो माने लाब गैया आरोखि माने जायहा जायो जायहा बेफोरबायदि खस्थ' खालामनानै फैयो बिसोर मिथियो आरोखि दा आंबो बै समाव सानोमोन बेफोरबायदि 2-3K साबस्क्राइबफोरजोंनो फैसा बिराद खामायोदां मायोदां होननानै आं सानोमोन दा आंनो बेफोरबायदि इउटुब सालायनानै बेफोरबायदि आंनो मोनथिफैबाय आरो इउटुबनिफ्राय माबायदि खस्थ' जायो बा इउटुबाव बेफोरबायदि बेसेबां गोबावजों बेसेबां फैसा मोननो हायो बेखौ आं सानो आं बिराद बेफोरबायदि इउटुबाव थाइसे थाइनै मोनोब्ला आं बिराद आंनि थाखायथ' प्रब्लेमा जाहैबाय केमेरा गोबां सिगां समनिफ्रायनो आं सानबोखानाय केमेराया आंना मोजां गैया होननानै माने मालायजोंसो खेबजालाबायो आरो जाय लोगो ब्र'मोन माने जायहा आं सिगाङावहाय जे केमेरा नागिरलाबायनाय ब्र' आंखौ भिडिअ खालामलै मालै होननानै बेफोरबायदि जाय बुंजानाय लोगो नोंथांमोना 100लि आंखौ मिथिखागोन आं सोरजों खेबजायो आरो आंनि मबाइला मा रोखोम मा अबस्था बेखौ मिथिखागोन आरो
जुदि आं केमेरा मोजां मोनब्ला आं मा भिडिअ बानायगौ नोंथांमोनाबो मिथिखागौ। नोंथांमोना जाय केमेरा मोजां गैया माने नोंथांमोना बिराद खस्थ' मोनगोन आरोखि। दा जोङो बिराद बानाय मोनो माने गोसोखौ बिराद बानाय मोनो। मानो होननानै बुङोबा आङो बेफोरबायदि उन्दै समनिफ्राय बिराद खस्थ' खालामबोबाय आरो दासिमबो केमेरा मोजां गैया। बेबायदि खस्थ' खालामनानै आं आथिं आखाइसो लोरिगोन मागोन इयुनाव आं मा जागोन होननानै जुदि गावनि मेलेमजों साननानै बेफोरबायदि आं सोलोङाबो मायाबो थायोब्ला बेफोरबायदिखौ सोलोङालासिनो जब थायोबा आङो ओरैबायदि हांमा थागोन जे हांमा उन्दै समनिफ्राय सोलोंनाय जे बेफोरबायदि सोलोंनायफ्रा जिउआव हांमा थालांगोन। बेनिखायनो आं बेफोरबायदि फैसा थाखा मोनाबाबो आं बेसेबांनाखि बानायखौ लाथाबनानैबाबो खस्थ' खालामो। माने ओरैबायदि बालाङोलै लोगोफोर ओरैबायदि बालांखायो खस्थ' नोङो बालांखायो। दा जोंनि आइ बाबाया मोनाबो गोबां बुङो दा सोलोंसै मा सोलोंसै बेफोरबायदि इउटुबाव फैसा मोना माबो मोना सोर नायगोन नोंखौलाय मागोनलाय बेफोरबायदि खोथाखौ गोबां बुङो आरोखि बिराद गोबां बुङो। आंनि गोसोआव बिराद दुखु मोनो। बेनिखायनो आङो जुदि आं बेफोरबायदि इउटुबफ्राव थाइसे थाइनै मोनोब्ला आं ओरैबायदि आं केमेरा पार्सनेल जुदि आं बायसान्सनि इउटुबफ्राव फैसा मोनफ्लांबा आं मा बायगोन नोंथांमोननिसिम आं पार्सनेल डाइरेक्ट भिडिअ खालामखागोन। आं मा बायगोन आंनि केमेरानि थाखाय बहुद प्रब्लेम आङो लोगोफोर जाय जुदि मोजां केमेरा थायोब्ला आरो आजिखालिथ' केमेरा मोजां नङाबा नाया जों बिराद खस्थ' खालामहैसै केमेरायानो मोजां कुवालिटि नुला मोजां नुला अब्ला जोंनि खस्थ' खालामनाया बाव थांखो बिराद जारला जायो लोगोफोर। बेनिखायनो बिराद खस्थ'जोंसो उथ्रिथारनांगौ जायो आरो उन्दै समनिफ्रायनो एग्जाम सोलोंनानै बेफोरबायदि उन्दै समनिफ्रायनो खस्थ' मोनबोनानै जाय आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन नोंथांमोनाबो 100लि माने मिथिखागोन। जुदि नों खस्थ' खालामनानै जुदि नोङो खस्थ' खालामनानै इमान 10 बोसोर बा नोङो 7-8 बोसोर जेब्ला जायो जेब्ला नोङो थाइसे थाइनैबो मोना बा बेफोरबायदि मोनाबा नोंनि गोसोआ बिराद बारांगोन। खिन्थु नोंखौ गोबां मानसिया बुंगोन आरो खिन्थु नोंसोर धैर्य थानांगोन। माने ओरै बुंगोन नोंखौ नों एफाराब उन्दै समनिफ्राय खस्थ' खालामबोबाय नोंखौ सोर नायखो मा खामायखो बेफोरबायदि भाषाखौ गोबां बुंगोन। नाथाय नोंनि गोसोआव सानगोन नोंनि गोसोआव दुंखांखागोन आरो नों माखौ सानगोन औ नंगौदां आं बेफोरबायदि सोलोंनानै लाब गैला बेफोरबायदि खोथाफ्रा नोंनाव फैगोन। बेनिखायनो नों गोसोखौसो धैर्य खालामनांगोन आरोखि। बिदिखौ गोबां आंखौबो उन्दै समनिफ्राय गोबां बुंबोदों खिन्थु बेफोरबायदि डाउन थायोमोनब्ला सोलोङासिनो थायोमोनब्ला आं बेबादिबो जानायबो नङामोन खोमा होनना आं गावखौनो आर'ज गाबो। बेनिखायनो लोगोफोर आंनि सानसुमा नार्जारि इउटुब चेनेलखौ सापर्ट खालाम। माने सापर्ट खालामैयाव बा बेफोरबायदि भिउस फैयैयाव गाज्रि भिडिअ खालामनांगौनि गोनांथि जायो जाय बैखौ साननानै आं बेफोरबायदि गाज्रि भिडिअ बानायनायनि जाहोन बेफोरबायदि नांला बंसा बानायनाय जाबायमोन आं फुरागासे। मानि थाखाय जादों होनबा आं सापर्ट मोनैनि जाहोनाव आं जादों आरोखि। आरो आंनाथ' दा भिउसआबो बारा थांला लोगोफोर बेनिखायनो सापर्ट शेयार खालाम। जोंनि बर'आव ओरैबायदि सानो माने हैद बे जावलिया बावलिया मानसियालाय मा सापर्ट खालामलाबायनांगौ बेखौलाय साबसक्राइब खालामलाबायनांगौ है आनसाबस्क्राइब खालाम डिसलाइक हो नै बेफोरबायदि खोथाफोरखौ गोबां लोगोफोरा बुङो आरोखि। बेनिखायनो जोंनि बर'आव बेबायदि दं बर'जों बर' सापर्ट खालामलायोबा जों बिराद साबसक्राइब लाइक कमेन्ट मोनसिगौ। मानो होनबा जोंनि दा बेफोरबायदि बिदाफ्राबो बिमा बिफाफ्राबो सानो आरो आंनि फिसाया सापर्ट मोनबा हामगौ मोजां माबा जाबा हामगौ होनना बेफोरबायदि गोबां सानो। जाय नोंथांमोनाबो लोगो नोंथांमोनाबो जेनेबा नोंनि फंबाया जेनेबा बेफोरबायदि सोलोंनानै खस्थ' खालामनानै इउटुबाव फैयो फैनानै जुदि बयजोंबो सापर्ट होजायाबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब मोजां सापर्ट मोनाब्ला नोंबो दुखु मोनगोन। हाब माथो जोंनि बर' हारिया बारा सापर्ट खालामलाया होननाय बेफोरबायदि दुखुखौ मोनगोन आरो। थिग बेबायदिनो जेनेबा नोंबो आंबो सापर्ट खालामनांगौ आरो लोगोफोर। बुंना नङा बुंबाय आङो लोगोफोर माने दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। मानो होनबा आङो दामानि बारनाय भिडिअ लाबोनो हानाय जायाखै। बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो एसे भिउसफ्राबो थाङोबा सापर्ट मोनोब्ला आं ओरैबायदि खस्थ' खालामनानै आङो साहस बाहायनानै मोजां कन्टेन्ट बाहायसिगौमोन लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअफोरखौ शेयार खालाम आरो साबसक्राइब लाइक कमेन्ट खालाम होननानै आं नोंथांमोनखौ आसा थिबाय। जाबाय।